गिबियावनो ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम बे समाव अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ जासिबाय। बे समाव दिनैनि बे सावरायनाय आयदायाव जोङो सासे सावरायगिरि जोङो मोननो हादों। बिथाङानो जाबाय बाहिनिगाव दख'रा ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि अधिष्ठाता आफा सम्बार ब्रह्म बे आफाखौ जोङो मोननो हादों। दिनैनि बे सावरायनाय हाबाफारियाव बे आफानिफ्राय जोङो जग्ग'खि जग्ग'आ मा जोङो बिनि सायाव गुवारै जोङो मिथिनो नाजागोन। दा बे समाव परमहंस शिबनारायण स्वामी आफाया गावनि 6था बिजाबाव होलांनाय बोसोन बेद शास्त्रजों लोब्बा गोनां आरो गासिबो धोरोमनि सार बाथ्राफोरखौ परमहंस शिबनारायण स्वामी आफाया बे गावनि 6था बिजाबनि गेजेरजोंनो फोसावलांदों। दा बे सैथो धोरोमनि जग्ग'नि जिथु खान्थि बे हाबाखौ साफ्रोमबो सुबुं मानियानो बेखौ मावनाया गोनां। दा बे आफानिफ्राय जग्ग'आ मा जोङो बेनि सायाव जोङो गुवारै बे आफानिफ्राय मिथिनो नाजागोन। गिबियावनो गावनि बेसेन गोसा समखौ होनानै जोंनि बे सावरायनायाव बाहागो लानायनि थाखाय सम्बार ब्रह्म आफानिसिम खुलुमनाय सिबिनायखौ जासिनाय जाबाय। आफा परमहंस शिबनारायण स्वामी आफाया जिथु शास्त्र बिजाबाव गावनि 6था जिथु बिजाब बेयावहाय जग्ग'खौ बिथा खालामनानै गोबां बोसोन होलांदों आरो जग्ग'खौनो प्रधान सुबुंनि मावनो गोनां खामानि होननानै बुंदों। दा बे जग्ग'आ मा जग्ग'खि बे बाथ्राखौ लानानै आफानाव गुवारै बुंथिनो थाखाय आङो बे आयदाखौ आफानो होनाय जाबाय। गोजोननाय थाबाय आफानिसिम दसे सम बेखौ फोरमायनो होनायनि थाखाय। दा दिनै नंगौ दिनै जोंनो गुरुदेब कालिचरन आफाया परमहंस आफानिफ्राय 1905 मायथाइयावनो बोसोन लानानै जोंनो दिनै नैबे जग्ग'नि सोमोन्दै बा जिखुनु जग्ग'जों धोरोम सिबिनाय हाबाखौ जों साफ्रोमबो सुबुंनो बेजों सिबियोब्ला माने 4 आथोन जिबिफोरनि हाबा मावनाय जायो होननानै आफाया जोंनो फोरमायना गालांखादों। दा बे आयदायावनो लानानै जोंहा बे 6खान बिजाबनि गेजेरावनो परम कल्याण गीतानिफ्राय बिनिफ्राय माने 120 पृष्ठायाव बे जग्ग'नि सोमोन्दै फोरमायनाय दं। आं दा बे आयदाखौ फोरमायनो सानदों। नंगौ दिनै जोंहा बे 120 पृष्ठायाव बुंदों जग्ग'नि सोमोन्दै अर्थात जग्ग जायखौ बुंदों जग दाजाब गिय जायजों जोङो जगाजग जाबाय थायोब्ला बै परब्रह्मनि अननायखौ मोननो हायो आरो बेजों लोगोसे जोंनि साननाय हनायफ्रा गोग्गो गियान सोमजियो गोथार जायो। थिग बेखौनो जग्ग होननानै बुंदों। दा बिनिखायनो आं बेखौ फोरमायनो सानबाय जे बेवहाय बुंदों 120 पृष्ठायाव ईश्वर प्रीतते चित्तशुद्धि निमित्ते शास्त्र जग्ग होतिर बिधि होननानै बुंदों। अर्थात ईश्वरजों अनजानो थाखाय जोंनि नैबे गोसो गोरबोआ गोथार जानो थाखायनो शास्त्रआव जग्ग'नि खान्थि होनना बुंदों। जग्ग'ति नाना प्रकार होनना बुंदों। आपनादेर कृत सर्वकार्य जग्ग'ति होनना बुंदों। नाथाय जग्ग'आ अनेक जग्ग दङ। जोंनि मोनफ्रोमबो हाबा मावनायखौनो जग्ग होननानै बुंदों। जेरै बेबहारिक आरो फार्माटिक बे हाबाखौनो माने जग्ग होननानै बुंदों। किन्तु आपनारा दे सुमिष्ट सुगन्ध दिया द्रव्य हवन करितेছেন ও करायतेছেন इहा एक उत्तम जग्ग होननानै बुंदों। नाथाय जोंदि जेब्लाबो माने गोदै गोथाव मोदोमफ्रु मुवा बेसाद लानानै बै परब्रह्मनि मुङाव आर'ज खालामो बियो बयनिख्रुइ गोथारसिन जग्ग होनना बुंदों आरो इहारे बिघ्न नाश दुख निवृत्ति सुख प्राप्ति होननानै बुंदों। बेजों बिगिनाया जोबो दुखुआ खारो सुख गोजोन मोननो हायो होननानै बुंदों। इहारे अंतःकरण शुद्ध हया गियान उदय হয় ও समय मते जल हया जीवेर पालन হয় होननानै बुंदों। बेजों जोंनि नैबे गोसो गोरबोआ माने शुद्ध जानानै गोथार जायो होननानै बुंदों। 4 अंतःकरण जेरै मन बुद्धि चित्त आरो अहंकार बे मोनब्रै अंतःकरणा माने शुद्ध जायो होननानै बुंदों। मन माने मा गोसो बे जोंनि गोसोआ गोथार जायो आरो बे जग्ग होबाय थायोब्ला गोरबोआ गोग्गो जायो साननाय हनायफ्राबो गोग्गो गियान सोमजियो आरो गासैबो माने 4 आथोन जिबि बे 4 आथोन जिबिखौ गावनि आंगोसे साननाय सोमजियो होनना बुंदों आरोखि। मन बुद्धि बुद्धियाबो बिदिनो बारायलांबाय थायो
नों जेरै मावनो गोसो बिदिनो माने मावलांबाय थानो नोंनाव माने गियाना बेरखाङो होनना बुंदों आरो बुद्धि सित्त माने मा सानब्रेनाय अर्थात जोंनि गोरबो सिङाव बायदिसिना सानब्रेयो सोरबाबा गाव गावनि आत्मखौबो टेक खालामनानै गावखौ सुइसाइड खालामनो साननाय बेफोरबायदि मोनसे सानफ्लिंनाय नैबेफोरबायदि सानफ्लिंनाय सुबुङा माने नैबे जग होबाय थायोब्ला बिनिफ्राय मा होनदों बिनि साननाया गोथार जायो होनना बुंदों आरो बेजों लोगोसेनो मा अहंकारा जाबाय मोनसे मोसौ बलदनि समान बोलोगोरा अर्थात बेखौ फोजोबनो थाखाय शास्त्रआबो जेनदों होननानै बुंदों जेरै बुंदों बेयादि फरस संग्रहैज बिथिबै मन्त्रे प्रयोग बिखं सर्बस्व शास्त्र बिहुतम मैखनास्ति अखतम होननानै बुंदों अर्थात जोंनाव लोमजानाय साजानाय जायोब्ला मुलि दाफोन जाबानो हामो बिस बेदना जायोब्ला जारा फखा खालामबानो हामो होनना बुंदों नाथाय बै अहंकार जाय एखेबारे अख्रा नैबेखौ बुजायनो थाखाय बा बिनि अहंकारखौ फोजोबनो थाखाय मुलि दाफोनबो गैया आरो बेखौ बुजायनो थाखाय शास्त्रआबो गैया होनना बुंदों जेनदों नाथाय बे सुबुङाबो जुदि नैबे जगजों नांथाबबाय थायोब्ला बिनि गोरबोआ गोथार जानानै जेब्लाबो माने जिउ माने फारसे अननाय सोमजियो होनना बुंदों आरो बेखायनो मन बुद्धि चित्त अहंकार बे मोनब्रैबो गोसोआ गोथार जायो होनना बुंदों बेखायनो मा बुंदों यार अबसे अयक्रनि प्रैथिबय खरनि कल्याण अर्थात जायहा बे जग हाबाखौ मावदों बेहा माने बै परब्रह्मनि अननायखौ मोननो हादों खिन्थु जायहा मावाखै बेहा माने आगानफ्रोमबो खहा होनना बुंदों आरो बुंबावदों कुदार्थके अन्न जलदान नग्नेर आस्वादन दुर्बलर सहायता आर्थेर सान्त्वना रुगिर सुरसाखा एक কথায় অভাব মোচন দ্বারা ঈশ্বর প্রসন্নতা জানিবে ইহা এক মহৎ যজ্ঞ होननानै बुंदों थारमाने सोरबा गांना थाङैनो दै गेलासि होनाय आरो बिदिनो गाननाय जोमनाय गैयिफोरनो नग्न एखे जेबो गैथारि उपायहीन बेनो नों गाननाय जोमनाय होनाय सोरबा दुर्बल बे दुर्बलनो थाखा सहाय सुबिदा होनाय बेजों लोगोसे थारमाने बेमारि बिराद गिदिर बेमारि आरो बै बेमारिखौ जत्न लाफा लानाय जेन'बा थुखैबा धुपखाथि सावफा सुस्राबा खालामनाय नैबे मोनसे महत यज्ञ होननानै बुंदों थारमाने बेयो मोनसे इसोरजों अनजानाय हाबा होनना बुंदों आरोखि दा बेखायनो बे यज्ञनि सोमोन्दै जोंहा देवर्षि नारदआ बुंना गालांदों जतयबो दुनिश्रेयस सितसयबो धर्म होननानै अर्थात जोंनि नैबे यज्ञजों हाबा मावनाया यज्ञजों धोरोम सिबिनाया जोंनि बे उजिगासिनो थाखायल' नङा होनदों फैगौ जोनोम मोनसेनि थाखायबो हाबा मावनाय जायो होननानै बुंदों आरोखि यज्ञनि सोमोन्दै बिनिफ्राय मा बुंदों गीतायाव बुंदों गीतायाव ओरैबायदि बुंदों थारमाने दा जोङो जायखौ 33 कोटि देवता होननानै फोथायो बेखौ मा बुंदों शास्त्रआव बुंदों देवानो फाबयन्त थानेन्ते देवा फाबयन्त ब होनदों परस्परं फाबयन्त श्रेयस परम फैसित्त अर्थात मोदायफोरखौ नैबे यज्ञजोंनो नोंसोर गोजोन होदो होननानै बुंदों मोदायफ्राबो बे यज्ञजोंनो गोजोनगोन होननानै बुंदों बेबायदिनो गावजों गाव गोजोन होलायोब्लानो बै परब्रह्मनिखौ अननायखौ मोननो हागोन होनना बुंदों आरो मा होमबा बेसे मोजां बे यज्ञआ आरो बुंबावदों गीतायाव बुंबावदों इष्टानो पगानो हिबु दे बादासिन्थ इयो पाबिता थेद दानो प्रदायजो इयो पुंगतिस्तनो एबस होनना बुंदों अर्थात मोदायफ्रा बे यज्ञजोंनो गोजोननानै नोंसिनि जि हास्थायनाय बे हास्थायनाय फिथाइखौ होजोबगोन होननानै बुंदों नाथाय बिसिनि होनाय मुवाफोरखौ जाय यज्ञ होआलासिनो भोग खालामो बिसोर सिखाव होमबा जोङो दा जायफोर यज्ञ होआ माने बिसोर खावनानैसो जानाय जायो होनना बुंदों होमबा साननानै नायदो बेसे मोजां बुंना गालांदों बिनिखायनो जों साफ्रोमबो सुबुङानो माने बे यज्ञ हाबाखौ मावनांगौ आरो बे यज्ञ होनाय लोगो लोगो माने 4 आथोन जिबिफोरनि थाखाय मोनसे गिदिर मोजां खामानि मावनाय जायो होनना बुंदों आरोखि बिनिफ्राय बुंबावदों बे यज्ञनि दारैनो बेखौबो गीतायावनो बुंदों ओरैबायदि बुंदों नास्ति जगसालैखौ बैनो जगबन्दिते शुभम अजय गणेश फुतात्मा नयसनो फनबथ होननानै बुंदों जायफोर यज्ञ होआ बै यज्ञ होयै मानसिफोरनि गोसोआ गोग्गो साननो हानाय गियाननिफ्राय गोमायो दै थफाब जायो होमबा यज्ञआ जों साफ्रोमबो सुबुंनि मावनाया गोनांथार आरो बेजों लोगोसे मावबावदों जगे न फाफै बुहिफि मुक्त प्रापति लकानो परमायस बिष्णु हारित होनना बुंदों अर्थात बे यज्ञजोंनो गोबाङानो माने पापनिफ्राय खन्दन जायो होननानै बुंदों अर्थात जेरै पन्चसुना पाप जेरै साननानै ला जोङो सोरांबानो
आइमोनखौथ' साननानै लादो सोरांनाय लोगो लोगोनो बिस्रा सिथ्ला सिबनाय बायदिसिना ओंखाम ओंख्रि संनाय बै बनाव बायदिसिना एम्फौ एनला सावथारनाय नैबेफोरबायदि मोनसे पन्जसना पाप आरो बेजों लोगोसेनो सोरजोंबा गाज्रि बुंजानाय सोरजोंबा मोजां बुंजानाय नैबेफोरबायदि पापनिफ्राय माने खन्दन जायो होनना बुंदों आरो मा जग्य होनाय लोगो लोगो बेखायनो जग्यआ जों साफ्रोमबो सुबुंनि मावनाया गोनांथार आरो बिनिफ्राय बेखौ मा बुंदों महाभारतआव व्यासदेव मुनिया बुंदों धारणा तो धर्म मिता उथारते प्रजा होनना बुंदों तस्माद उथारण संयुक्त सहाय धर्म निषिद्धम अर्थात जाय हाबा मावनायजों फारफ्रोमथिंबो जौगानाया जाफुङो आरो नोंनि जि साननाय फिथाइ बे साननाया जाफुंजोबो नैबेखौनो जग्य होननानै बुङो होमबा जोङो जग्यजों धोरोम सिबिनाया फारफ्रोमथिंबो जौगानाया जाफुङो थारमाने बेजोंनो दा साननानै ला जेरै बेबहारिक आरो फार्माटिक बे 4 आथोन जिबिफोरनि थाखाय बिराद मोजां हाबा मावनाय जायो दा साननानै ला जग्य होनाय लोगो लोगो जोंनि बे खाथि खालानि न' सगाव जेरै थानाय गाज्रि गाज्रि बिजानु बिषाक्त बायदिसिना गेस मोनामनाय बेफोरखौ जग्य होनाय लोगो लोगोनो सोदांनो हायो बेजों लोगोसे बे जग्य जेसेबां होनाय सामग्रि बेखौ बे अरा खामग्लिनानै हांगार खालामनानै सेबखांना लांनानै बे उखुन्दै महरै सेबखांना लांनानै बार मण्डलजों गोरोबहैनानै बे मुलुगखौ सोदांनो हायो होननानै बुंदों बेनिखायनो जग्यआ दा जेरै जोंनि नैबे न'खराव होदों बे न'खरसिनि थाखायल' नङा समस्त जगत मंगलनि थाखायसो जग्य होननानै बुंदों आरो मा बिनिखायनो जग्यआ जों साफ्रोमबो सुबुङा मावनाया गोनांथार आरो बेजों लोगोसे बुंबावदों नतस्य ग्रह पिरा सानस्य बन्धु धनन्कय ग्रह जयग प्रत्यंगे लिखितं तिष्ठति नतत्र पिरा पापनां रघुनाथ बन्धनम अस्लेका पल्दम असेका ककनासानाम होनना बुंदों अर्थात जायनि न'खराव जग्य होबाय थायो नाथाय इसोरनि थिननाय बायदि जानांगोनलै बे हाबाया बे न'खरैनो जुदि साफ्रोमबो सुबुङा सानफ्रोमबो जुदि जग्य होबाय थायोब्ला बे न'खराव मालाबा धोन जोबस्रांनाय बा गिदिर गिदिर बेमार हाबनाय बा गिदिर ग्रह नांनाय बियो मालाबाबो जाया होनना बुंदों खारन जग्यनि फिथाइया जेब्लाबो गोजोननाय होननानै बुङो आरो मा बेखायनो मा बुंदों बे मुलुगखौ बे धोरोमजोंसो हमथानानै दोनदों होननानै बुंदों धर्म बिश्व जगत प्रतिष्ठा लके धर्मस्थान होनना बुंदों प्रजा फैसपान धर्मेन'पान उइन्दुति सर्व धर्म प्रतिष्ठाम तस्माद धर्म परमं वदन्ति अर्थात बिनिखायनो मा बुंदों बे मुलुग संसाराव जुदि जोङो धोरोम गैयामोनब्ला जोङो मा जागौमोन गावजों गाव नांलाय खमलाय एना एनि दानलाय सुलाय बे आंनि बै नोंनि होननाय बुस्थुआबो थानाय नङामोन अर्थात बे धोरोमासो हमथाना दोनदों बिनिखायनो दिनै गियानि गुनि सुबुंफ्रा धोरोमखौनो माने निष्ठा खालामनानै जेब्लाबो बजबना लानानै जेरावखि थाङा बे धोरोम सिबिखांनायनि उनावसो माने बबेबा थांनो गोनांबा थांगोन आरोखि थिग बिनिखायनो जोङो जाय सुबुंफ्रा जग्यजों धोरोम सिबिदों बिनि न'खरा एसेब्लाबो साबना हामना जाबोदों आरो न'खरनि सुबुंफ्राबो गोग्गो गियान सोमजिदों आरो गाव गावनि सोरगिदिं न'खराबो आबहावायाबो सोदांजादों आरो न'खराबो साफा सुफा जाबोदों बिनिखायनो जानो हागौ दिनै गुरुदेब कालिचरन आफाया बे जग्यजों धोरोम सिबिनो थाखाय जोंखौ बिथोन होदों परमहंस आफानिफ्राय बोसोन लानानै दिनै नैबे जग्यजों धोरोम सिबिनो जोंखौ बिथोन होदों बेखायनो आरो बेदाव बुंदों बेदनि श्लक बेदाव ओरै बुंदों जग्य महै श्रेष्ठं तमं कर्म होननानै बुंदों अर्थात बे जग्यजोंनो मोनफ्रोमबो हाबाया मावफुंजाजोबो होननानै बुंदों बेनिखायनो गुरुदेब कालिचरन आफाया जोंनो जग्यजों इसोर सिबिनो बिथोन होलांदों आरोखि आरो बुंबावदों भुत यज्ञ देव यज्ञ ऋषि यज्ञ बे मोनथाम यज्ञखौ माने जोंखौ होनो थिनदों आरो जेरै फुं आरो मोनाबिलि बे समाव यज्ञ होनानै ज्योति धारन खालाम होननानै बुंदों ज्योति धारन खालामनाय लोगो लोगो मा जोंनि बे गोरबोआ गोथार जायो आरो मुलुगनि जिउ जिबिफोरखौ गावनि आंगोसे साननाय भाबा सोमजियो आरो बेजों लोगोसे गावनि न'खरावबो बिमा बिफा बिदा फंबाय बै न'खर जौगानायनि हाबा जायो आरो फारसेथिं गोग्गो अनलायनाय सोमजियो आरोखि दा बिनिखायनो जानो हागौ जोंहा गुरुदेब कालिचरन आफाया परमहंस आफानिफ्राय बोसोन लानानै बे जग्यजों धोरोम सिबिनो जोंनो बिथोन होलांदों आरो जग्यआ मोनब्रै बाहागोनि होननानै
बुंथिनाय दङ दा बे मोनब्रै बाहागोनि जग्यखौ एसे बेखेवगोन नामा? बेखेवनो अर्थात जोंहा अमृत सागराव बुंनाय दङ जग्यनि बानिया मोनब्रै होननानै अर्थात बे ब्रै अंगबानिया जों साफ्रोमबो सुबुंनि मावनांगौ कर्मखाथार बे ब्रै अंगबानिनि बिथोराव बबेबा मोनसेखौ मावाब्ला नोंहा अंगहानिबो जानो हागौ बेखायनो बे ब्रै अंगबानिया जों साफ्रोमबो सुबुंनि मावनो गोनां कर्म एक नम्बराव जाबाय जग्य होनाय गोदै गोथाव मोदोमफ्रु मुवा बेसाद लानानै नोङो जग्य होनाय अरमा खुगायाव अरमा खुगायाव जग्य होनाय खारन बुंखादों शास्त्रआव अग्निमुखे देबा आखादन्ति गासैबो देबताफ्रा अर खुगाजोंसो ग्रहण खालामो होनना बुंदों बेखायनो जोङो गोदै गोथाव मोदोमफ्रु मुवा बेसाद जा दङ मिष्टान्द सुगन्ध बेखौ जथायनानै अरमा खुगायाव जग्य होनाय एक नम्बराव दुइ नम्बराव जाबाय मा ओमकार जप खालामनाय ओमकार जप माने प्रणायाम खालामनाय आरोखि प्रणायामजोंसो जोंनि बे देहा इन्द्रियफोरखौ जोङो दबथायनो हायो बेखायनो जोङो जग्य होखांनायनि उनाव ओमकार जप खालामनांगौ प्रणायाम खालामनांगौ आरो जायखौ बुंदों दहान्तेताय थादुनां हिजथामल तदन्द्रिया दहान्तेताय निष्क्रियात होननानै बुंदों आरो अर्थात जोङो नैबे प्रणायामनि गेजेरजों जोंनि बे देहानि अंगफोरखौ दबथायनो हायो आरो बेजों लोगोसे जोंनि गोसोआ दिदोम स्थिर जायो आरो बेजों लोगोसे जोंनि बै परमात्मानि फारसे आत्मा आरो परमात्मा माने जगाजग जानो हानाया प्रणायामनि दारैसो आरो मा बेखौ बुंदों बेनिफ्राय थाम नम्बराव जाहैबाय जति धारन खालामनाय अर्थात जति धारन माने मा जाय आबुङै गोसारनानै दङ परब्रह्मआ जों मा सान महरै बेखौ माने जोङो लासैनो ओरै गावनि गोरबोआव गावनि थालाव लाबोनानै जों बेखौ धारन खालामनांगौ अर्थात गाननानै लानांगौ आरो गाननानै लानांगौ जेरै ओम सद्गुरु ओम सद्गुरु ओम सद्गुरु ओम सद्गुरु होनदो बे जेसेबांनाखि जोंदों बै जोंनाय पावारखौ गोजों जोंनायखौ लासै बोबोनानै जेनेबा नैबे आंनि खर'आवनो दङ थालोआवनो दङ नैबिदि साननायजों बेखौ जोङो धारन खालामनांगौ आरो गाननानै लानांगौ बेखौ होनो जति धारन बेनिफ्राय ब्रैयाव जाहैबाय जाय आबुङै गोसारनानै दं बेनाव गथायसो निष्ठाबान अर्थात बे परब्रह्मआनो मुलुगनाङैनो जेरावबो माने आबुं महरै साग्लोबसारनानै दङ बे परब्रह्म गैयै बिजि खान्दा हाबनायनिबो आबुं गैयै गैया जेरावबो माने हाबनानै दंजोबो आरोखि बेनिखायनो बे परब्रह्मनि फारसे जोङो जेब्लाबो निष्ठा अर्थात गावखौनो बावसोम आरो गावखौनो गथायसोमनांगौ आरो अब्लासो जोङो बै परब्रह्मनि अननायखौ मोननो हायो आरो पुर्ण अखण्ड भाबै पुर्ण अखण्ड भाबै आबुं भाबै खुलुमनाय आरो बेखौनो होनो बे ब्रै अंगबानिनि सोदोबथिया बेखिनियानो आरोखि दा जोबोद मोजां बे आफानिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय जग्यआ मा बे परमहंस शिबनारायण स्वामीनि बोसोन गांद' बिजाबनि लोब्बा लानानै श्रीमद भगवद गीतानि लोब्बा लानानै लोगोसे बेद शास्त्रनि माखासे श्लकफोरनि गेजेरजों जग्य खान्थिया जे थार नंगुबै मावनो गोनां सुबुंनि खामानि बेखौ बे आफा जाहा समबार ब्रह्म आफाया जोबोद गेबेङैनो जोंनो बेखेवथिनानै होलांबाय आसा खालामदों फैबाय थानाय समफोराव आरोबाव बे आफानिफ्राय साबसिन हामसिन गोबां आयदा लानानै जोङो फैनो हागोन बेखौ मिजिंथिबाय बे समाव साफ्रोमबो नायगिरि आइ आफानिसिम मोनसे खावलायनाय आइ आफामोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअफोरा फैनाय लोगो लोगो नोंथाङा थाबैनो मोननो हायो दा बे समाव साफ्रोमबो नायगिरि आइ आफामोननिसिम जोबनायाव फिन खेबसेबाव अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ जासिहरबाय लोगोसे दिनैनि बे गावनि बेसेन गोसा समखौ होनानै जोंनि बे सावरायनायाव बाहागो लानायनि थाखाय समबार ब्रह्म आफानिसिम गोसो गोरबोनि खुलुमनायखौ फिन होनानै दिनैनि बे आयदाखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय खुलुमबाय आफा ज्योतिस्वरूप